नंगौ जोङो दाख्लि सिगां बावैसो सिगां जोङो बिपिनिफ्राय इउपिपिएलआव थांदोंमोन। दा जोंनि थांनायनि उद्देश्यआ बेनोमोन दि इउपिपिएलआव माने जों पाब्लिकफोरनि थाखाय सुजुग सुबिदा माखासे खामानि मावनो थाखाय स्क'प मोनगोन खोमा साननानै जों थांदोंमोन। दा बेफोरबायदि जों खामानि मावनो थाखाय सुबिदा जों मोनाखै। फिन दा जों बेनि थाखायनो बिपिएफ दोलोआव फैफिननाय जयेन जाफैफिननाय जाबाय आरोखि। जायखिजाया जों बर्तमान इयुथ हिसाबै 15 जन दिनै जयेनिं जाफैबाय आरो फैनो गोनां माखासे दंबावो। लासैनो जों मावलांबाय थागोन। जायखिजाया बेखिनिसै। एबसुखौ मानि थाखाय नागारदों बे बाथ्राखौथ' बुंनांगौ गैया। माने एबसुआ जाबाय मोनसे माने एबसुआ जाय बिबान लादों बियो 2 बोसोरनि थाखाय बिबान लानाय जायो। बेबायदिनो सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो थांनाय जानुवारि दानाव आंहा दख'रानि बुंथिगिरि हिसाबै 2 बोसोर कमप्लिट जाबायमोन। बेनि उनाव आङो माने आंनि पार्सनेल माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय आरो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जे खामानि मावनो हानायनि मोनसे समखौ आङो बे समाव होनो हायासै। माने बेखौ सारिजालि खालामनानैसो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारखांनायनि उनाव आं सासे बेक्ति हिसाबै माने गामियाव थानानै आङो समाजजों गोरोबनानै थादों। दा समाजजों गोरोबना थाखांनायनि उनाव आङो आंनि फारसे दुलाराय बर' फरायसा आफादाव जे 12 बोसोर आं खामानि मावबोबाय। 12 बोसोर बे खामानि मावबोनाय समाव जे माखासे जोङो समाजाव जेंना जेंगोना नुबोदों, मोगा मोगि जाबोदों। दा बे जेंना जेंगोना मोगा मोगि जाबोनायाव माने बेफोरखौ जे सुस्रांनांगौ जायोब्ला जोंनो माबा मोनसे जे बेखौ सुस्रांनायनि मोनसे राहा बा मोनसे सुबिदा माबाखौ नांगोन, जोंनो प्लेटफर्मखौ नांगोन। बेबायदि एनालाइसिस खालामनानै आंनि फारसेनिफ्राय आङो हारसिङैनो सानबाय थाना बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै जयेन जादों। इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबैनि जे माने माखासे जाहोन दङ। बे जाहोना जाहैबाय माने जों नुदों माने इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव माने आं सोरनिबा नामखौ लानानै राजखान्थि खालामनो सानाखै आरो सोरखौबाबो दिनै डाइरेक्टलि आङो थोंजोङै बखिनो सानाखै। बुंनायबो नङा, माने सम जायोब्ला बे बाथ्राफोरखौ बुंगोन। नाथाय ओरैबायदि मोनसे थासारि जा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जे जोङो सिगां समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानिनो जानानै माखासे समखौ खामानि मावनांदोंमोन हिसाबै दा बैखिनि समफ्राव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जे रायजो राजानो प्रतिश्रुति होदोंमोन खामानि मावनायनि, बेखौ फुलफिल खालामनो हायाखै। बेनि अनगायै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जे गावनि हार्डक'र माखासे गोजाम वार्कारफोर जाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय गावनि समस्त खावसे जिउखौ बावबोबाय, बिथांमोननि माने हान्जानि थाखायनो खामानि मावनानै फैबाय। बे खामानि मावनानै फैनाय मानसिफोरखौ दिनैनि समाव माने इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जाय लिडारफोर दैदेनगिरिफोर बिसोर माने सिनाया। माने बिसिनि थाखाय माने मोनसे मोजां प्लेटफर्म दिहुननानै होनायनि मोनसे परिबेस इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गैया। बेनि थाखायनो माने आं एनालाइसिस खालामदों। गोबां लोगो दङ, लोगोफ्राबो सिगां जयेन जादोंमोन। ओमफ्राय दा सासे आंजों फैफादोंमोन। जोङो गोबां सम माने जोंनि ओनसोलाव जे जोंनि ओनसोला बै हल्टुगाव प्राइमारिया गोलैयो जोंनि ओनसोल, माने हल्टुगाव प्राइमारिनि आङो। बे हल्टुगाव प्राइमारियाव माने जोङो माने इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ फाउन्डेसन खालामनाया गायसनजेननाय बुङोब्ला जोंनो आरो जोंनि अनगायै माने बेयाव खुनु मोनसे माबा गैयामोन, गुबुन मानसिफोर गैयामोन आरो। बेबायदि मोनसे थासारिनि गेजेरजों फैनानै जोङो माने दिनै राजखान्थि भाबै इउपिपिएलनि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ साबजानाय मोनैनि थाखाय आं दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव যোগদান जाबाय। ইউপিপিএলত আছিলোঁ আমি, বিপিএফত ভাল পাই আমি বিপিএফ দলত সোমালোঁ আৰু বিপিএফ দলতে কাম কৰি যাওঁ। আপুনি ইউপিপিএলত কি হয় আমি গাঁৱত একো বস্তু নাপালোঁ। তো এই ৰাস্তাত এতিয়া বেৰাবই নোৱাৰোঁ, এটা চাইকেলো তুলিব নোৱাৰোঁ। আপুনি ইউপিপিএলত জইন কৰা কিমান দিন হ'ল? বেছি দিন হোৱা নাই। এই যে কিবা সাংসদ ইলেকশ্যন হৈছে তাৰ আগত। কিমানজন আহিছে আজি
তিনিজন আহিছোঁ আৰু আহিব পানীৰ কাৰণে কেইজনমান কামত গৈছে, সিহঁতে আহিবই নোৱাৰিলে। আপোনালোকে BPO কিহৰ কাৰণে ভাল পাইছে? আমি আগৰ পৰাই BPF-ক ভাল পাইছোঁ, কিন্তু BPF-ৰ কাৰ্যকলাপ মানে আমি গোটেইখিনি মানে ভাল পাইছোঁ, কিন্তু UPPL কাৰ্যকলাপ আমাৰ পক্ষে মানে অসম্ভৱ। মানে আমি বেছিভাগ আমাৰ ৰাস্তা ঘাট একেবাৰে বেয়া হৈ আছে। আমি কৈছোঁ ৰাইজৰ কাম একো কৰা নাই। আপোনাৰ কোনটো গাঁও? মুজাবাৰী। আপোনাৰ নাম? আপোনাৰ নাম চুলতান আলী ফকিৰ।